नोंथांनि न'खरनिफ्राय जेनेबा नों जे बाइक सलायो गोजान गोजान जायगा थाङो बे हेंथायो नामा? जोंहा न'खराव एक्चुअलि हौवासा मानसि गैखाया नालाय ओंखायनो आंनो हौवासा बायदिखा आंनो न'खर नायनाय जायो नालाय। ओमफ्राय जुलिखौ माला जानो सानदों जेनेबा दा बैसोआ बेसे जाखो? एसे माबा कुइसना माबा जाबायना होनसै र' होमबाबो। आर्मि नङा इयो। फौजिमोन ना? नङा। बे सिगांसोमोन गोदो गोदायनि मा होनो एप्रिलनि उनावहाय माने हायद्राबादाव थांगोन सानदों आरोना बाइक स्टान्ट सोलोंनो। स्टान्ट? बेवहाय थांगोन। ओमफ्राय न'निया जेबो हेंथा होआ? आं न'नि मानसिफोरा जेबो हेंथा गैखाया बेवहाय। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दा आंजों दङ जियारानि ब्रह्म, बिथाङानो जाहैबाय राइडार माने बाइक सलायो आरोना बिथाङा बर'फोरनि गेजेराव गिबिसिन माने बाइक सलायनानै भिडिअ बानायो। बिथांनि भिडिअखौ गोबां मानसिफ्रा मिथिखायो जानांगौ, नुखायो जानांगौ। आरो आं बिथांखौ गोदो इउटुबनि सिगांनो लोगो मोनखादोंमोन, सिनायलायखायोमोन आरो लोगो मोनाखैमोन नाथाय सिनायलायखायोमोन। ओमफ्राय आरो इउटुब खुलिनानै खनसे लोगो मोनदोंमोन बाजै हटेलाव। ओमफ्राय भिडिअ लानाय जायाखैमोन आरो। ओमफ्राय दिनै बेबायदि भिडिअ लानो थाखाय सुबिदा मोनबाय, बेनिखायनो आं भिडिअ लानाय जाबाय। अब्ला गिबियावनो नोंथां माने भिडिअखौनो खालामखायामोन आं। भिडिअ बानायामोन ना बाजै हटेल लोगो मोनबाथाय? भिडिअ खालामखायामोन माने ओरैनोसो सालायथिंबाय थायोमोन आरोना गारिखौलाय, ओमफ्राय माबा भिडिअ सिडिअ इदि खालामखायामोन आरोना। ओमफ्राय नोंथांनि गुबै सिनायथिफोरखौ बुंनो हागोन नामा ससे ओरैनो नोंथाङा बबेनि? आङो एक्चुअलि सनितपुर डिस्ट्रिक्ट ढेकियाजुलिनि, ओमफ्राय दायो गुवाहाटियावनो दं आरोना, गुवाहाटियाव बर्थमान थागासिनो। ओमफ्राय बेनोसै आरो गुवाहाटियाव एसे फिसा फेनला खामानि मावगासिनो। आरो नामा जियारानिनोखाना? निक नेमासो जियारानि, ओमफ्राय आंनि अरिजिनेल नेमा बोहैथि बसुमतारिसो। माने आंसो निजेनो लानायसो आरोना बे नामा, माने फेसबुकाव सिगां लादोंमोन नालाय, ओमफ्राय फेसबुकनि थ्रुयैनो बयबो सिनायखानाय नालाय, ओंखायनो आं बे नामजोंनो इउटुब खुलिबाय आरोना। इउटुब चेनेलाथ' बारा गोबाव जायाखैना? माने आं इउटुबखौनो खुलिनो होनना खुलिखायाखै आरोना, जास्ट ओरैनो माने रिल्स सिल्स हगारनो होननासो खुलिदोंमोन। ओमफ्राय भिडिअ जेब्ला भाइरेल जायो अब्ला होनो गोसो जायो नालाय, बिदिनो आंबो ससियेल मिडियाआव इसेबां एक्टिभ गैखायामोन नालाय। इउटुबाव फैनायनि सिगांनो बाइकखौ रोंखागौमोन नामा नों? आं 2018निफ्रायनो सालायखादों माने। होमबा 5 बोसोरानो जाबाय दिनै? ओमफ्राय बेनि उनाव जेनेबा भिडिअथ' बानायगासिनो दं दा, ओमफ्राय इउटुबनि इनकाम जाबायना जायाखै? इनकामा जाबाय, होमबाबो माने उइद्र' खालामथ' आरोना दायो, माने आं खनसेनो जमाहै लागोन आरोना, माबा मोनसे खामानियाव बाहायनो थाखाय माने दानो उइद्र' खालामथ'वा माने मोनबाबो, ओंखायनो आरो। ओमफ्राय ओरैनो बेसेसो जागोन खोन्थानो हागोन नामा? गैया एसेल'थार माने। अमा मासेनि दाम? अमा मासेनि जेनेबा फिसा हाबा खुंनो हागोन आरोना सासे, जेनेबा मा होनो बेखौ हाथासुनि खुंनो हागोन। हाथासुनि माने फिसा हाबा माने खनसेनो लांनानै हाबा जाहैनाय बायदि आरोना बिदि। ओमफ्राय जेनेबा दा नोंथाङा भिडिअ बानायगासिनो दङ, बेनि गेजेराव माने मानसिफोरनिफ्राय अनसायनाय मोनदों ना सोरजोंबा जेनेबा बखि हरलाबायदों नामा? एक्चुअलि माने रायजोनि बिब'सो जाहैबाय दा बर्थमान, बयबो माने कमेन्टसआ आब'ल' नालाय, रावनिफ्रायबो गाज्रि कमेन्ट मोनाखै मोननाया। सासे सानैयालाय थाखायो, माने मोनबा एसेया समान जाया जेथिया, माने सासे सानै गाज्रि थाखायो नालाय, इसोर बखियो आरोना, इसोर गाज्रि कमेन्ट फैबाथाय आं गाज्रि कमेन्टखौ रिमुभ खालामखायो। नोंथांनि न'खरनिफ्राय जेनेबा नों जे बाइक सलायो गोजान गोजान जायगा थाङो बे हेंथायो नामा? जोंहा न'खराव एक्चुलि हौवासा मानसि गैखाया नालाय, ओंखायनो आंनो हौवासा बायदिखा आंनो न'खर नायनाय जायो नालाय, ओंखायनो बादा गैया, माने गियो आरोना जिबाबो बाइक सालायथिंनाय नालाय, एक्सिडेन्टबो जाखांबाय आरो 1.5 मास गाहाम थाबायनो हायि, ओंखायनो माने गियो आरो न'निफ्राय गोजानाव थांबा एसे मोजां सालाय बेफोरबायदि होयो आरोना, बादा होआ होनाया। आं जिखि मावा माने जोंहा न'नि मानसिफ्रा बादा होखाया आरो सापर्ट खालामखायो। ओमफ्राय जुलिखौ माला जानो सानदों जेनेबा दा बैसोआ बेसे जाखो? एसे माबा कुइसना माबा जाबायना होनसै र' होमबाबो। आंनि इयार्सआ 24 इयार्स, माने दायो 24आव हाबगासिनो आरोना। ओमफ्राय हाबानि खोथा लांग्रायानो लाङा, दा खारफालांबाबो दा लाङो। ओमफ्राय माखौ मा होनो बेखौ आं मा जागोन जेनेबा गुमैथ' जानो नंला, नों उन्दैसिन जाबाय नालाय। बेथ' आर्मि ना मावो होनदोंमोन? आर्मि नङा इयो। फौजिमोन ना? नङा। बे सिगांसोमोन गोदो गोदायनि, गैला बियो माने एक्चुअलि दानिया इयो 5 इयार्सआनो जाबाय आरोना, 5-6 इयार्सआनो जाबाय। ओमफ्राय माने जोंना न'खरनिफ्राय मोननैखौ मिथिखानायसो। ओमफ्राय अपारेटराव मावो आरोना, मेसिन अपारेटरावहाय। गोजोननाय थाबाय नोंथांसिम बेखिनि टाइम होनायनि थाखाय। बेखिनियानोमोन बिथांनि चेनेलखौ आं टेग खालामनानै होदों, जायफोरा मिथिखायानो बांसिनानो, थेवबो आं टेग खालामनानै होदों। बिथांनि चेनेलाव थांबानो जाबाय, साबस्क्राइब खालामबानो जाबाय, सापर्ट खालामबानो जाबाय। गैखायानो। एक्चुअलि आं मा होनो एप्रिलनि उनावहाय माने हायद्राबादाव थांगोन सानदों आरोना बाइक स्टान्ट सोलोंनो। बेवहाय थांगोन। ओमफ्राय न'निया जेबो हेंथा होआ? आं न'नि मानसिफोरा जेबो हेंथा गैखाया बेवहाय। सोंखाबाय? सोंनो माने आं जिखि मावा माने गाज्रि खामानिल' दामाव इदि आरोना, जिखि मावा इदि आरो। ओमफ्राय मा स्टान्ट सोलोंनानै जेनेबा बै मटकाकुवाफोराव देखायगोन नामा? बेवहाय सोलोंनानै फैनानै जेनेबा श'रुमनिफ्राय इनभाइट खालामोना, जेनेबा केटिएम श'रुमनिफ्राय जायोना श' टाइप, बिदियावहाय थांनो हायो आरोना। बियो एक्सट्रा पेमेन्ट बायदिसिना होयो आरो। गुबुनखौबो फोरोंनो हाबाय? लाबोनोबो हायो जुदि मोजां सोलोंनानै माबायोबा आरोना। आं थांग्रोनो नागिरदों आरो हायद्राबादावहाय, रायज्लायखांखानायसो।
ओमफ्राय दा एसे खामानि बिजि दा थांनो हाया नेक्स्ट मासावबो थांनाय नङा बैसागु बायनानैसो थांगोन आरो ना बिदि ओमफ्राय नों दा सालायबाय थानाय बाइकआ मा बाइक मोनलाय बेयो R15 बियो यामा R15 माने KTM मोन ओं सिगां KTM गां मोनसे साबसिन दा सालायनानै एक्चुअली बे सिं सायो लायोबा KTMआ मोजांमोन आरो ना सिगांनि आंनिया बेखौलाय मानोथो सोलायखो होमबा बेखौ माने सोलायनायनि जाहोना आंना मोननै जितु गारि फाइनान्सआव बहुत दिगदार जायो ओंखायनो आं बे KTMखौ होनानै गंनै स्कुटि लाबोना दायो अला रेपिड'आवहाय भारा लगायना होनो नागिरदों माने मान्थलि सिस्टेमावहाय होमबाना बे गंनैनि भारानि फैसाजों आंना बे गंनैया आरामसे सोलिबाय थागोन आरो ना आं होनांगौ दरकार गैला बिदि मोजां जादों आंबो रिपिड सालायो मालाबा आंबो सालायनो सानदों र' बिदि माने भिडिअ खालामनोसै हिनजाव मानसिफोर गैयाना दा रिपिड सालायग्रा माने सोलाबखायाबो सोलाबनाया होमबाबो आं जास्ट भिडिअ खालामनो थाखाय सालायगोन आरो ना सानसे जमेट' आरो रेपिड' बेफोरखौ ट्राइ खालामना नायगोन आरो मादि जायो पाब्लिक रिएक्सन नायनांगौ ना सम जोबोर मोजां खामायनो हायो रेपिड'आव सानसेयाव 3000सिम खामायनो हायो आं सानसेयाव माबा 4500 खामायखांबाय सानसेयावनो आंना रेपिड' अला ओमफ्राय उबेर मोनथामजों आरो सानसे माने सानसे नङा आङो फुंनि 10टानिफ्राय ओंखारबाय ओमफ्राय मोनानि 10टासिम सालायबाय बेखिनियानो बेबायदि मोन्दों आरो आं माने दायो माने रेपिड'आवहायसो गारि आंसो निजेखौ गारि भारायाव होगोन माने अफिसाव होगोन आरो ना मालिक जाहैबाय जेनेबा ओमफ्राय आंबो सालायगोन र' माने फ्रि टाइम मोनोबा 1 घन्टा 2 घन्टा सालायनानै एलाव होनाय नङा नामा बे आसामाव होयोना एग्रिमेन्ट बानायनांगौ ओमफ्राय 1 घन्टा 2 घन्टा सालायनानै 500 टाका मोनबाबो थाव सोनो आन्था मेरला ओंखारोना 500 खननैयावनो जायोना आरामसे खिन्थु खाथिखौ लानाङा आरो ना गोजाननिखौ ला खननै खनथामावनो जायो अब्ला लोगो मिथिबाय जानांगौ माखासे नलेज मोनबाय जानांगौ बे रेपिड'निबो रायलायबाय गोबां रायलायबाय बिथांनि बयफ्रेन्डनिबो बाथ्रा रायलायबाय आरो लोगोसे इनकामनिबो रायलायबाय गोबां बाथ्रा रायलायबाय आरो ना दा जियानो जादोंला बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय डिसक्रिपसनाव दङ ओमफ्राय लोगोसे टेगावबो दङ अब्ला लोगोफोर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि